media bayar nogo ani fulmung yaparo te hambai ang Kshatriya Samajni Ramchandra Thankurni Moyan Sardar hingke sing press meet faimani karon hingke o basano tui sini kok banglai tongmani romance script by naharnani hinai je salai tongmani abo sing sikriti mania Bharat Sarkar sunoriya oboni bagai je Bharat Sarkar je choli tongmani sini basa o basano naharnani hinai sing koksap laikha te ang besi kok saya sini takuk tongo ani samo bo bistar babe sini Samajni te mo basani somonde bo bistarito saikna rewan hambai खुलुमबाय का दिनै हास्ते त्रिपुरा रायजोनि जत बुकुंबारा 19 दफा त्रिपुरासा लुगुरनो खाका हामते खाकुफोर याफारे जों दिनै प्रेस मिटआव फायगा कायसा रिजन तैयाखै जों नुलायखा थांनाय 24 तारिख अक्ट'बर 2021 इंराजी भारत सरकारनि कायसा इस्तेहार अंफरका जे जातिनि बासारनो सिक्रिटरिना हंके भारतनि आइकन नांनाय हेंके जोंबो नायनायदि गोबांमा लुगुराव अबनति गोबांमा कक सालायगा जत लुगुरावनो नुखनानै आं खाखै जों गोबांमा बरफ सालायो 50 बोसोर 60 बोसोर दा जों आंदोलन खेमनि माया जों वानसुना नांगौ जे जों ताङै मानिया दिनै गाना गिनि जे राज्य दंमोन दिनै आसाम हिन्दी आयंगते दिनै तामिलनि हिन्दी जात्रे बोर्ड आयंगो गोबांमा राज्य दं बरफ किन्तु सिग्रि दंमोन जों ताङै मानिया आ जागा सय सैजाक दङ भारतबर्षनि संबिधानाव सैजाक दङ जे भारतबर्षनि जे राज्यनि बा जे लुगुरनि भाषा स्वीकृत माना हंगाय भारतनि आइकन बुंना मोनलायनाय आं सयके सैजाक दङ हंगाय पहिला सेकां जों मावनो मा बुजिथाय जों अर गोबांमा ककालायखा रुमान न जतन सहसंगाबो सैनानि बुजिनानि परिमाण ताबुनि लुगुराव जों रुमान बायनो सैनानि सोलोंखा कलेज इउनिभार्सिटी फरायनानै